खुलुमबाय गासैखौबो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायलाबाय दिनै गोनांथार आयदा बे आयदाखौ लानानै जों सावरायगोन नंगौ नोंथांमोननि गेजेराव सोंथि खालामनाय थामहिनबा नोंथांमोननि गेजेराव सोंलु जानाय बिटिआर गोजोन गोरोबथा बै गोजोन गोरोबथा आथिखालाव मा थासारियाव दङ नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन बावैसो सिगाङाव डिसेम्बर जानुवारि बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बिटिआरनि सागानगिरिफोरा सरकारजों सावरायनाय बेखौ नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन आरो बेनि गोबांखिनि बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव सावरायगोन आरो नैबे समाव नोंथांमोना मिथिगौ जे फैबाय थानाय 55थि दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे बोसोरसालिया जथुमा बे जानो थांगासिनो बेनि सोमोन्दैबो सोर आलासिया बेवहाय बाहागो लागोन बेफोरनि सोमोन्दैबो नोंथांमोनजों बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोनजों सावरायगोन नंगौ नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'ज बिथाङा दङ आरो बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो मोनथिहोगोन नोंथांमोननो नैबे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जाना बरायनो लाबाय खुलुमबाय नोंथांनिफ्राय गिबियावनो मोनथिनो लुबैगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 55थि बोसोरसालिया जथुमाया जानो थांगासिनो माबायदि सोलिगासिनो दा प्रिपारेसना गिबियावनो आङो गासै बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बर' रायजो राजा आरो गासै बिथांमोननिसिम आङो खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावहरदों नोंथाङा जि बाथ्राफोरखौ मिथिनो लुबैनानै दिनै बे मोनसे इन्टारभिउ जि सेसनखौ लादों आं बिनि थाखायबो हामलायनायखौ बावबाय एबसुनि 55थि बोसोरसालिया जि जथुम्मा बेयो फैबाय थानाय 26, 27, 28, 29 सानब्रै जानुवारि दाननि 2023 जोंहा आरो गेजेराव सानब्रै सानबानि मोनसे टाइमल'सै बानजाय आफाद बिथांमोना हानायखिनि प्रिपेरेसनखौ खालामबाय थादों नाथाय जिखिनि प्रग्रेस जानांगौ बेयाव एसे स्ल' जादों आरो बेखौनो जोङो बांसिन गोसो होनानै डे नाइट रायजो राजानि श्रमदान मदद आरो साब कमिटिफोरनि मदद मेन आरसि कमिटि फाइनान्स साब कमिटि गासैबो मोनसे स्पिरिटनि गेजेरजों हाबा मावबाय थादों जाहाथे बेखौ जाफुंसार होनो हायो एसे फाइनान्सियेलि आरो माखासे जिखिनि लजिस्टिक बे सापर्टनि बेलायाव एसे क्राइसिस जादों थेवबो जों जेसेबां हायो खम खरसजों मावफुंनो थाखाय नाजादों दा मिजिंथियो जे बे जथुम्माया मोजाङै मोजां जालांगोन आरो बे जथुम्मायाव गाहायै सोलोंथाइखौ लानानै जों सेमिनार लादों जेराव आसामनि जि सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा फैगोन आरो दिल्लीनिफ्राय आब्दुल कालाम फाउन्डेसननि डाइरेक्टर आरो मेन्टर सुजान पाल सिंखौ लिंदों गोबां आलासि दङ लोगोसेनो स्किलनि मोनसे बेयाव सेमिनार लादों इउथ एम्पावारमेन्ट स्किल आरो एन्टारप्रिनियरशिप गासैबो फरायसा फरायसुलि इउथखौ बाहागो लानो खावलायबाय अपेन सेसन दं जोंहा जेराव आसामनि गिबि मन्त्रि फैगोन सिधु कानु मुर्मु इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर फैगोन बा ट्राइबेल वमेन एक्टिभिस्ट आरो गोबां आलासि दङ जोंहा बड' एकर्ड डे सेलिब्रेसन दं 27आव बिनि थाखायबो गोबां आलासि फैगोन डेलिगेटआव YMA यां मिजु एस'सियेसननि आलासि थागोन ट्राइबेल संघनिबो आलासि थागोन हा हुनि सायाव डिसकास जागोन आरो देंखो मोसानाय थाम स्पर्ट्स लिटारेरि कालचार गोबां कम्पिटिसन जोङो बेयाव लादों बयबो लैहोर बाहागो लायोबा थारैनो साक्सेस जागोन जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादाव नोंथाङा गोलाव सम खामानि मावबाय आरो नैबे समाव जिहेतु बे बाराव नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बा टार्म्स अफ बडि फर्मेशना जागोन नोंथाङा बे समाव मा बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे टार्म बेयो बोसोरनैनि जायो जोंनि आनसलिक आरो डिस्ट्रिक्ट आरो मिरु आफाद दा संबिधानाव बे लिरनाय दङ आरो मोनफ्रोमबो बोसोरनैनि उन बेयाव गोदान माने बडि फर्मेशन जायो गोदान टिम बानायनाय जायो आरो माब्लाबा जिल्ला आनसलिक बा मिरुआव बिबानगिरिफोरखौ एसे सोलाय सोल' खालामनाय जायो आरो सम आरो थासारिखौ नायनानै सोरनोबा बिबान होफिननाय जायो बेबायदि थासारिफ्रा टाइम एन्ड सिटुएसन लानानै सोलिबोदों आरो एबसुनि 55 बोसोरनि जारिमिनाव मिरु आफादाव गोबां आफादगिरि गाहाय नेहाथारि गोबां गुबुन बिबानगिरि फैबाय हारिनि थाखाय सेबा खालामलांदों माहारिनि थाखाय मावलांदों खारन एबसु माने जातीयताबादनि पुजारी जेरै अहिंसानि पुजारी महात्मा गान्धीखौ बुङो माहारिबादनि ध्यान धारणा सिन्ताखौ लानानै एबसुआ जेब्लाबो हमथाबोदों आरो आपोज खालामाखै कमप्रमाइज खालामाखै दा एबसुआव आङो प्राय
2005 निफ्राय एक्टिभलि एजुकेशन सेक्रेटारि हिसाबै आङो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फरायबाय थानाय समावनो मसलपुराव जेब्ला बिटिसि एकर्डनि उनाव 2005 सनाव रबिराम नार्जारी बिथाङा आफादगिरिनिफ्राय माने बिबान नागारनानै रोनगोरा नार्जारी आरो गौतम मोसाहारिखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि होनाय जादों। बे समाव आंखौ सोलोंथाइ नेहाथारि होनाय जादों। बे टाइमनिफ्राय आङो मिरुआव मावदों। बिनि सिगाङावबो आङो सासे फरायसा हिसाबै एबसुनि सासे जेनेरेल मेम्बारमोन। 2005 निफ्राय दिनै 2022 गेजेराव उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि जाबाय। बिनि उनाव मिरु आफादनि भाइस प्रेसिडेन्ट प्रमद बर'नि दैदेननायाव बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाबाय। उननि समाव 2020 बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव तामुलपुराव आंखौ स्पेसियेल सेसनाव आफादगिरि हिसाबै बिबान होदों आरो बे हिसाबै आं बिबानखौ रुजुना लादों। माहारिनि समाजनि हाबा मावनांगौ आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय हाबा मावनांगौ। दा फैयै फैयै गेजेराव गहपुराव जिहेतु आंनि बोसोर मोनसेल' बोसोर मोनदोंमोन आं 2020 निफ्राय 21 सिम गहपुराव बडि फर्मेशन जादों आरो बेयाव बयबो खावलायदों आंखौ माने थाफिननांगौ होननानै। बिनि उनाव नैबे बोसोरनै दा 2023 एबाराव टार्मिनेटिं आंनि आर्नेस्ट आपेल आङो आंनि टीमखौ बुंदों टु बि फ्रेंक बेयाव आंहा खुनु रिजार्भेसन गैया आरो गासैखौबो आंनि कलिग्सफोरखौ बुंदों आरो जिल्ला दखराफोरखौबो आङो खावलायदों जेराव जेरै सुबिदा मोनो जे जथेस्थ' बैसो जाबाय गोलाव सम प्राय 2005 निफ्राय 22 सिम आं गोलाव सम एबसुआव खामानि मावबाय आरो देहानि मोनसे प्रब्लेम नुजाबाय थादों। फारसेथिं पार्सनेल माखासे प्रब्लेम्सबो दङ। बे गासैखौबो नोजोर होनानै यां जेनेरेशननो स्कप होनांगौ आरो लिडारशिप बानायनांगौ। फारसेथिं जोङो बांसिन सार्भिस होनानै बांसिन सम होनानै व्यक्तिफोरखौ होयोब्ला समाजा हारिया बांसिन लाब जागोन। बेखायनो बे बाराव आङो माने जिरायनो थाखाय आङो माने कमप्लिटलि आं रेडि माने आं डेलिगेट हाउसखौ अनेस्टलि आं खावलायगोन। बेयाव मेडियायाव बुंनाय बाथ्रा नङा, बे जोंनि एबसुनि माने पार्सनेल बाथ्रा आरो बे जोंनि उइदिन दा कनस्टिटिउसननि बाथ्रा। थेवबो आङो माने नोंथाङा जिहेतु सोंबाय जे एबाराव मा जागोन, गतिके आङो जास्ट मोनसे आंनि फिलिंसखौ आङो एक्सप्रेस खालामदों आरो बाखि डेलिगेट हाउस बा एबसुनि टिमा बेखौ थिग खालामगोन। दा आं बेखिनिखौ फोरमायबाय। नोंथाङा जुदि बायसान्स नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारोब्ला नोंथांखौ राजखान्थि बेलायाव नुनो मोनगोन नामा? ना बेखौथ' सम सम गोबां बेबायदि मेडियायाव जोंखौ माब्लाबा आंखौ सोंखारिनाय आङो नुदों। गोबाङा बायदिसिना कमेन्ट होदों, जायफोरा जेरै कमेन्ट होयो आंहा बेनि सायाव बुंनो गोनां गैया। खिन्थु बाथ्राया जाहैबाय मा जे एबसुनिफ्राय जिरायथ'योब्लानो पलिटिक्सआव ओंखारनो नांगौ होननायनि बेबायदि खुनु मेन्डेटरि गैया आरो पलिटिक्सखौ आङो जेरैबायदि स्कप आंनि जिउआव फैदोंमोन बिटिसि माने बिटिआर सुक्तिनि उनाव बेयाव MCLA फार्स्ट काउन्सिलनि इलेक्सन जादों। बेयाव आङो स्कप लानो हायोमोन। आंहा गावनि निजा रौता समस्तिबो दङ बा गुबुनावबो आङो बिनो हायोमोन जे आंनोबो माने टिकेटखौ होनांगौ बा आङो पार्टियाव हाबनानै पार्टिनि दलीय भाबै आङो रायजोनि सेबा खालामनो लुबैयो। नेक्स्ट मोनसे स्कप फैदोंमोन जे 2021 आसामाव MLA नि बिधान सभानि इलेक्सन जादों आरो बे बारावबो आङो क्लेम खालामनो हायोमोन जे आङो एबसुआव हाबा मावथ'ला, आङो पलिटिकेलि रायजोखौ सेबा खालामनो लुबैबाय समाजनि जौगानायनि थाखाय। खिन्थु बेबायदि स्कपखौ आङो सेक्रिफाइस खालामबोदों। टारगेटआ आंनिया पलिटिक्स नङा आरो पलिटिक्स खालामथारनांगौ होननाय बिदि नङा। आङो सासे समाज आरो रायजोनि मानसि आरो समाज आरो हारि आरो रायजो राजानि सुबुं हिसाबै रायजो राजानि बा समाजनि सेबा खालामलांनाय हाबा मावलांनाया आंनि बिबान। दा बेखायनो पलिटिक्सआ प्रायरिटि नङा, बियो माने सेकेन्डारि आंनि थाखाय आरो हारि आरो समाजासो आंनि प्रायरिटि आरो बेखौनो टारगेट खालामनानै जों खामानि मावबाय थादों। दा आल्टिमेटलि बे मोनसे उननिसो बाथ्रा जाहैबाय। दा बेखायनो आङो जास्ट बेखिनिखौल' नोंथाङा जेरै सोंदों आं बेखिनिखौ रिप्लाइ होबाय। एकर्डनि सोमोन्दै सावरायगोन। जिहेथु डिसेम्बर आरो नैबे जानुवारि बावैसो सिगाङाव नोंथांमोनखौ नुनो मोनदों जे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट चिफ सेक्रेटारियाव जिरायनाय नुनो मोनदों। दा एकर्ड मावफुंनायनि थाखाय
बे समाव मा बिथांखि लाजाखो? जों बयबो मिथिगौ जे बिटिआर जि बड' पिस एकर्ड जि बिटिआर एग्रिमेन्ट एनडिबिनि मोनब्रै आफाद एबसु आरो इउबिपिअ गासै मोनद' आफादा बेयाव सागान होदों सोमावसारग्रा आफादा आरो बियो दिनै 2020नि 27 जानुवारिखौ लायोबा दिनैनि तारिखा जाबाय 2023नि 22 जानुवारि अलमस्ट 3 इयार्स बियो कमप्लिट जाबाय दा 3 बोसोरनि जिखिनि जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेशननि हिसाब निकास माखासे दफाया थारैनो मावफुंजादों आरो बे दफाफोरा मावफुंनायनि थाखायबो गोरलै आरो माखासे टाफबो दङमोन किन्तु जोङो सरकारखौ प्रेसार बिल्डिं खालामनानै सरकारखौ बाध्य खालामनानै आरो सरकार गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामनि कमिटमेन्टखौ जोङो फालिनांगौ लेटार एन्ड स्पिरिट एकर्ड इमप्लिमेन्टेशन जानांगौ टाइम बाउन्ड एन्ड स्पिडी एकर्ड इमप्लिमेन्टेशन जानांगौ बे बाथ्राखौ बुंबोनायनि थाखाय बिथांमोना बेफोरखौ मावनो बाध्य जादों आरो जिखिनि रिमेनिं दा क्लज दंबावो बे क्लजफोरा एसे आयेनगत भाबै एसे लिगेलि आरो माखासे बेयाव प्रसिडिउर थाबाय जायनि थाखाय बे एसे टाइम लादों दा बेखायनो नैबे डेलिगेट सेसनाव जोङो डिसकास खालामगोन थरलि जे एकर्डआ बेसेबां इमप्लिमेन्ट जाखो बेसेबां इमप्लिमेन्ट जानो बाखि दंबावो आरो गासैबो एकर्ड इमप्लिमेन्टेशननि प्रसेसा स्टार्ट जाबाय किन्तु माखासे कमप्लिट जायाखै मोनसेबो एकर्डनि क्लजखौ दोनाखै स्टार्ट खालामदों किन्तु कमप्लिट जायाखै से फर एग्जाम्पल बाउन्डारि कमिसन दादों एरिया इनक्लुजन खालामनांगौ बर' आरो ट्राइबेल इनहेबिटेड एरिया बितर्क खालामो मानसिफ्रा जे सनितपुर बिश्वनाथनि मुङा लिरनाय गैया किन्तु स्पिरिटआ जाबाय डिउरिं एकर्ड जों जिखौ मिथियो बेयाव मोनसे माने आनरिटेन बुजाबुजि जादोंमोन जे सनितपुर बिश्वनाथनि जि गामिफोरखौ बड' मुभमेन्ट ग्रुपआ डिमान्ड खालामदों बेखौ बेयाव सोनाय जागोन आरो बेखायनो जों मिथिनायाव सरकारा मोनसे प्रसेसआव खामानि मावबाय थादों खोब गोख्रैनो सनितपुर बिश्वनाथनि रेभिनिउ गामि फरेस्ट भिलेज आरो माने एफआरसि भिलेज बेखौ सोसननायनि थाखाय सरकारा सिद्धान्त लागोन डिसिसन लागोन आरो बेनि थाखाय जों रायलायबाय थादों बाउन्डारिनि जि सिमानि बारायनाय बा इनक्लुजन बे गोख्रैनो जानांगौ आसामनि गिबि मन्थ्रिखौ बुंनाय जादों 15 डिसेम्बराव होम सेक्रेटारि दिल्लीयाव लोगो हमनाय जादों जोङो 10 जानुवारियाव गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डिया इउबिपिअनि दैदेनगिरि एबसुनि दैदेनगिरि एनडिबिनि बारग' दैदेनगिरि बिटिआर काउन्सिल सरकार आरो बर' कसारि काउन्सिल जइन्ट माने ट्राइपार्टाइट टक जादों आरो बेयाव इन डिटेल सावरायनाय जादों आरो नेक्स्ट 16 तारिख जानुवारियाव होम मिनिस्टार बिथांखौ जोङो लोगो हमहैदों आरो लोगो हमनायाव एकर्ड इमप्लिमेन्टेशननि बाथ्रा बुंदों दा बेखायनो इमप्लिमेन्टेशननि बेलायाव बाउन्डारि एक्सटेनसननि जि मेटार थाबाय बियो स्पिडी खोब गोख्रैनो जानांगौ जों दाबि होदों आरो सरकारा एसुरेन्स होदों जे गोख्रैनो जोङो मोनसे डिसिसनाव फैसिगोन कमिसनाबो बिनि थाखाय प्रिलिमिनारि माखासे इन्टारिम रिपर्ट होनो थांगासिनो दङ बेखौ जोङो खौरां मोनदों 2 नम्बरा जाबाय कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु बर' एकर्डआव दङ बर'फ्रा हिलनि ट्राइबेलनि स्टेटास मोननांगौ आरो कार्बि सुक्तियाव दङ जे कार्बिफ्रा प्लेननि स्टेटास मोननांगौ मोननैबो कमिउनिटिया अलरेडि ट्राइबेल गोदानै बेखौ एनलिस्ट खालामनांगौनि कुनु प्रयोजन गैया जास्ट आसामाव केटेगरिखौ हिल आरो प्लेन भाइस भार्सा एकमडेट खालामनांगौ बे बाथ्राखौनो होम मिनिस्टारखौ जों स्पेसियेलि बुंनानै फैदों बिथाङा बिनि सायाव स्टाडि खालामनानै खामानि मावनायनि थाखाय जोंनो खोथा होदों आरो 3 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे बिटिआरखौ डाइरेक्ट फाइनान्स मोर पावार एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ पावार जुदि बारायनांगौब्ला आर्टिकल 280 125 एमेन्डमेन्ट खालामनांगौ बे बाथ्राखौबो 10 तारिखनि टकआव आरो होम मिनिस्टारखौ लोगो हमनायाव जों स्पेसियेलि बुंनानै फैदों बिथाङा बुंदों जे मेघालय आरो मिज'रामाव एसे प्रब्लेम दङ मेघालय आरो मिज'रामजों बिथांमोना रायलायबाय थादों त्रिपुराया आपत्ति गैया आसामा आपत्ति गैया आरो बे गासैबो 10टा काउन्सिला माने अट'मेटिकेलि आर्टिकल 280 नि गेजेरजों सेन्टारनिफ्राय डाइरेक्ट फान्ड बिथांमोना मोननो थांगासिनो दङ बिनि उनाव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि बाथ्रा जोंनि बर' मिडियामनि स्कुला जा बिराद गाज्रि अबस्थायाव दङ जायफोर भेन्सार ना इनफ्रास्ट्राक्चार ना माने टिचार्सनि सेलारि दा बेखायनो कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जि मोनसे सरकारा कमिटमेन्ट होदोंमोन बाजेटबो हमनानै होदों
दा बेखौ स्पिडि मेनाराव खालामनानै स्कुल लेभेलसिम जों थांनांगोन दा बिनि उनाव डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि बाथ्रा दङ पारामिलिटारियाव आसाम पुलिसाव बेखौ जोङो बुंनानै फैदों गभर्नमेन्टआ मोनसे बिनि थाखाय SOP बानायनायनि बाथ्रा बुंदों स्पिडि मेनाराव आरो लोगोसे जिखिनि इनस्टिटिउसन गायसननांगौ बे गायसननांगौनि बेलायाव 640 क्रर 1500 कौटिनि बे बाजेटनिफ्राय लेन्ड एलटमेन्ट आरो DPR थ्रु आसाम गभर्नमेन्ट माने सेन्टारनो जमा होनाय जाबाय आरो बिथांमोना सेन्ट्रेलाव जिखिनि डिपार्टमेन्ट दङ जि इनस्टिटिउसनखौ जाय डिपार्टमेन्टफ्रा नायो बे डिपार्टमेन्टफोरनि गेजेरजों गायसननायनि थाखाय बिथांखि लानायनि खोथाखौ जोंनो एसुरेन्स होबाय माखासे लेन्ड एलटमेन्ट जाबाय आरो माखासे DPRआ जायाखै दा बिनि थाखाय DPR प्रिपेरेसन खालामगासिनो दं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे नोंथांमोना जिहेतु दिल्लीयाव सावरायना फैबाय दा बे बिथिङावनो नैबे बाउन्डारिनि बारायनाय सनितपुर आरो बिश्वनाथनि बाथ्राखौनो आं फिन थांफिननो नागिरदों दा बेवहाय गोबां रायजो राजानि गेजेरावनो बा नोंथांमोनाबो सम बुंदों थाबैनो जागोन होननानै नाथाय रायजो राजाफोरा नैबे समाव नोंथांमोननियाव मोनसे सोंथि सोंनो लुबैदों बा मोनथिजानो लुबैदों बिथांमोना बाउन्डारिया जामारगोन ना जामारा जुदि जामारोब्ला बै जायगाया जुदि बारायजाब्ला माब्ला जामारै जागोन आरो गुबुन फारसेजों बिथांमोना मोनसे बाथ्राखौ बुंबाय थायो बा नोंथांनाव सोंनो लुबैदोंना दा बैहाय माबाफोर जेंनाफोर दङ नामा जे सिमा बारायनायनि बेलायाव जिहेतु गोबाव सम जाबाय जिहेतु दिनै 3 बोसोरहालागै जानो गोनां 6 दाननि गेजेराव बियो आबुं जानांगौमोन कभिडनि केस फैबाय नाथाय जाफुंसाराखै नाथाय नैबे बेलायाव माब्ला जामारगोन दा बेनि थिफोर सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय माबाफोर बाथ्रा बुंदों नामा बेयाव ओरैबायदि आं स्पष्ट बुंनो लुबैयो जे बाउन्डारि जे एक्सटेनसन बेयो पारा 14 आन्डार कन्स्टिटिउसन अफ इन्डिया 6 शेड्युल बिनि आधाराव राज्यपालनियाव मोनसे अधिकार होनानै दोनदों जे राज्यपालनि नटिफिकेशननि गेजेरजों बाउन्डारि कमिसन अल्टारेशन अफ बाउन्डारि कमिसन माने जों दानानै होनाय जादों दा बेनि आधारावनो 6 शेड्युलनि एरिया एक्सपान्सननि बा इनक्लुजननि बेयाव एक्सक्लुजननिबो बाथ्रा दङ इनक्लुजननिबो बाथ्रा दङ खिन्थु एक्सक्लुजनखौ एबसुआ डिमान्ड खालायाखै बर' मुभमेन्ट ग्रुपआ डिमान्ड खालायाखै आरो एक्सक्लुजना जोंनि थाखाय इम्पर्टेन्ट मेटार नङा जोंनिया जाबाय इनक्लुजन जोंनिया जाबाय खोलाहानि सुबा गामिफ्रा हाबनांगौ एक्जिस्टिं बिटिआरनि आरो सानजाहानि सनितपुर बिश्वनाथ आप टु सिमुलुगुरि माने 9 खान गामि दङ बिहुपुरिया समस्तियाव दा बबे समस्तियाव बेसेबां एरिया दङ सनितपुर बिश्वनाथनि टटेल जिल्लानि सिङाव बिनिबो जोङो मोनसे एसेसमेन्ट खालामनाय जाबाय बाउन्डारि कमिसना गासै तथ्य पार्टी रेभिनिउ डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्ट बे तथ्य पार्टीफोरखौ लानाय जाबाय दा जायफोर मानसिफोरा बे कुइसनखौ खालामदों डेफिनेटलि मोनसे गोसोआव साननाय फैयो जे 6 मासाव जानांगौमोन 1 इयाराव जानांगौमोन खिन्थु 3 इयार्स जाबाय जागोन ना जाला खिन्थु इस्युआ एसे कमप्लिकेटेड खारन गोदोनि थासारि दानि थासारि बिराद सेन्सिटिभ आरो दा मानसिफोरा मोर एवेर जाबाय दिनै माने बेयाव फैयोब्ला हा मोनगोन ना मोना बेयाव फैयोब्ला ओरै अधिकार मोनगोन ना मोना बेबायदि नेगेटिभ केम्पेइनखौ माखासे मानसिफ्रा बारा खालामनो नागिरो जायनि थाखाय मानसिफोरनियाव गामिया हाबसिगोन होनना बुङोब्ला आन्दलन जानो नागिरो सोरबा बुङो टेस्ट दिम खिन्थु जोङो माने बिटिआरआव थाया बेबायदि बाथ्रा बुंनो नागिरो दा बेखायनो बाथ्राया जाबाय स्पष्ट भेरि सुन जोंनियाव जिखिनि माने एक्सपिरियेन्स आरो जोङो जिहेतु बे प्रक्रियाखौ मावबाय थादों जोङो मोनसे कनफिडेन्स लानो हादों जे खोब गोख्रैनो सनितपुर बिश्वनाथनि बाउन्डारि इनक्लुजननि जि मेटार बे गोख्रैनो जागोन जाय जेखि बुङा मानो बेयाव फार्दार डिले जानाङा जों सरकारखौ बुंदों आरो जों लुबैयाखै जे एकर्ड इमप्लिमेन्टेसना मोनसे हें जानानै थानायखौ जों लुबैयाखै आरो जुदि बेबायदि जायोबा बिनि थाखाय बिकल्प पन्था लानो बाध्य जागोन गणतान्त्रिक अहिंख जोङो आन्दलनाव थांफिननो बाध्य जागोन बे बाथ्राखौबो जों गभर्नमेन्टखौ जोङो इनफर्म खालामनानै दोनदों दा बेखायनो नैबे बाउन्डारि मेटारखौ लानानै आङो गासै बर' रायजो राजा आरो नायगिरिफोरखौ आङो बुंनो नागिरो जे जोङो धैर्यनि गेजेरजों आवगायनांगोन आरो जों बयबो कनफिडेन्स लानांगोन आरो जोंनि जि माने लुबैनाय जोंनि जि एसपिरेसन बे प्रेसारखौबो जों सरकारनियाव दोननांगोन 2024आव जिहेतु इलेक्सन जानो थांगासिनो बिसायख'थि जानो थांगासिनो दा बेवहाय बिजेपिआ फैयाब्ला बिजेपिआ बा एनडिए सरकारा जुदि फैयाब्ला नैबे एकर्डनि भेलुआ माबायदि जाहैगोन दा बेयाव सोर सरकार फैगोन फैया बेजों बाथ्रा गैया नाथाय आथिखालनि जि सरकार जायफोरा बे एकर्डखौ खालामदोंमोन जायफोरा कमिटमेन्ट होदों एसुरेन्स होदों
मानगोनां भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह आरो बै समाव आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनोवाल दंमोन दा बिथाङा केन्द्रीय मन्त्रि आरो आसामनि माने सिनियर जि मन्त्रिमोन बै समनि दा आसामनि गिबि मन्त्रि माने हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बै समावबो कमिटमेन्ट होदों दिनैबो बुंदों आरो बिथांमोननि कमिटमेन्टआ जाबाय 2024 बिसायख'थिनि सिगां एकर्डनि मेक्सिमाम दफाया मावफुंजानांगौ आरो बे टार्गेटखौनो लानानै नखर बिफाननि अफिसारफ्रा खामानि मावगासिनो आसाम सरकारा खामानि मावगासिनो नाथाय टु साम वेयर मालाबा सरकारि खामानि मावनायाव गोबां जिहेतु खामानि थायो प्रायोरिटि बेसिसाव जिहेतु दा गोदानै गोबां एकर्ड फैबावबाय कार्बि सुक्तिनि बाथ्रा आदिबासि एकर्डनि बाथ्रा ब्रुरियांनि बाथ्रा दा केएलअआ फैदों होननानै जों मिथिदों दा बे माखासे खामानि मावनायाव माखासे प्रसिडियराव डिले जाया नङा जायो जों नुदों जे आसाम सुक्तिया 35 बोसोर जाबाय दाबो माखासे दफाया क्लज नाम्बार 6 क्लज नाम्बार 10 आसाम सुक्तिनि 6 नम्बर दफा 10 नम्बर दाबो इमप्लिमेन्ट जायाखै 5 नम्बर दफा दा जों लुबैयाखै जे जोङो फार्दार 30 इयार्स 20 इयार्स जों बुंदों जे नोंथांमोना एकर्ड खालामदों नोंथांमोना कमिटमेन्ट होदों बे कमिटमेन्टखौ मावफुंनांगौ नोंथांमोननि टार्मावनो 2024 नि उनाव सोर सरकार फैगोन जों मिथिया किन्तु जायखि सरकार फैया मानो बे एकर्डनि क्लजफोरखौ मावफुंनायनि थाखाय बयहाबो बेनि थाखाय रेसपन्सिबल आरो बेखायनो बे मोनसे टार्गेटखौ लानानै खामानि मावगोन किन्तु जोंनि प्रायोरिटिया जाबाय बिफोर 24 वी हैव टू कमप्लीट ऑल द इमप्लिमेन्टेशन प्रसेस अफ द एकर्ड माने बड' पिस एकर्ड दा बे बेलायाव जोंहा एनडिबि रिलेटेड जिखिनि केस दङ बेखौ लानानै जोंनि एनडिबि बिग्रायारि जोंनि जायफोर माने केडार्स आरो दैदेनगिरि दङ मोनसे केवास मालाबा थासारि थानाय जों नुयो जे रिहेबिलिटेशना 4203 अलरेडि होनाय जाबाय दा हार्डकोर केडार आरो सिम्पेटाइजार बा मिलिशिया मोननै केटेगरि खालामनाय जादों जों बुंदों जे हार्डकोर केडारा खुनु कारनाव थालांनो मोना दा एनडिबि पिनि एनडिबि आरडिनि आरो एनडिबि एसनिबो गोबां जायफोरा ट्रेनिं लादों जायफोरा दावहा नांदों बिथांमोनानो 4 लाख थाखाखौ मोनाखै दाबो स्टाइपेन्ड मोनाखै थालांदों बेखौ लानानै खुद्रिनाय फैदों दा बेखायनो जोङो सरकारखौ बुंदों आसाम सरकार भारत सरकारखौ जे 700निबो बारा जिखिनि हार्डकोर केडार दङ बिसोरखौ खोब गोख्रैनो 1-2 मासनि गेजेरावनो फैसाखौ रिलिज खालामना होनांगौ भेरिफिकेशना कमप्लिट जानाय माने फैसाया मोननांगौ आरो जायफोर मिलिशिया आरो सिम्पेटाइजारनि बाथ्रा बुंदों बेखौ सरकारा माबायदि कनसिडार खालायो बे सरकारनि बिबेचनायाव थाबाय दा बेखायनो जों मोननै केटेगरियाव स्पष्ट बुंदों जे हार्डकोर केडारनि बेलायाव वी आर नो माने कम्प्रमाइज जों कुनु कम्प्रमाइज खालामनो हाया बेखौ होथारनांगोन सेकेन्ड पार्टआ जाबाय जे जायफोर शहीद परियाल जायफोर मार्टियार फेमिलि दा बेयाव माने 3000 4000 मार्टियार फेमिलिनि लिस्ट फैदों भेरिफिकेशननि थाखाय हरनाय जादों दा मोनसे समाव सरकारा बुंदोंमोन जे जोंनियाव साफिसियेन्ट फान्ड गैथ'वा जों माने केडारफोरनो फैसाखौ होग्रोनि दा सरकारा बुंदों जे जोंनियाव 25 कौटि थाखा दङ बिटिआर काउन्सिलाबो बुंदों आसाम सरकारा बुंदों 25 कौटि थाखाखौ 5 लाख कुरियै 500 मानसिनो होनो हानाय दा रेडि दङ लिस्टआ फाइनाल स्क्रुटिनि जाबानो माने उइदिन माने 1 मास बा 20-25 दिननि गेजेराव होनो हानाय बेबस्था दङ दा बेखाय 500 मानसिया फार्स्ट पेजआव मोनगोन बिनि उनाव 500 बा 1000 मोनगोन बिनि उनाव बे माने फेस मेनाराव गासिबो शहीद परियाला नांगौ बायदि मोनगोन फारसेथिं केस उइथड्रलनि बेलायाव बे मोनसे कुइसना सोलिबाय थायो जे दासिम 263 केस जिल्ला लेभेलाव उइथड्र जाबाय आरो 432 जि केडार दंमोन बे केडारफोरनि केसा दायो उइथड्र जाबाय माने नाम्बार अफ केसा 263 किन्तु मानसिया माने गोबां माने बेयाव जाब्ला जाबसि होनाय जादों मोनसे केसावनो दङ दा बेखायनो 432 जन मानसि 263 केस रिमेनिं जि 2000सो केस दङ भेरिफिकेशन सोलिबाय थादों आरो बेखौ स्पिडि मेनाराव उइथड्र खालायगोन जायफोर नान हाइनियासनि बेलायाव हिनियासखौ लानानै केस बाय केस स्टाडि खालामदों मानगोनां रन्जन दैमारि रिफिकां गयारि जर्ज बर' बिथांमोननि 7 जननि माने लाइफ इमप्रिजनमेन्टनि केस थाबाय मोनसे बिथांमोना जेलाव दङ 4 बिथांमोना लाइफ इमप्रिजन मोनदों एनडिबिएसनि आरो 2 एनडिबिएसनि डेथ पेनाल्टि मोनदों गासै 13 जन आरो 61 एनडिबिएसनि बिथांमोना दाबो आन्डार ट्रायेलाव दङ
दा बेखौ लानानै दिल्लीयाव जों लिस्टखौ जमा होबाय जों बुंदों जे गासैबो मानसिफोरा जेलनिफ्राय गनांगौ केसआ केस बाय केस डिजल्भ जालांगोन उइथड्र जागोन बे स्पिरिटखौ बुंदों आरो लाइफ इमप्रिजनमेन्ट जायफोरनिया दङ सुप्रिम कर्टआव जोङो पिटिसन खालामनानै बेखौ मुभ खालामनानै बिथांमोनखौ जोंनि लांदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय जों बयबो टिम हिसाबै हाबा मावबाय थादों बेखिनि दा केसनि बेलायाव आं जेखौ मिथियो बेखौ आङो नोंथांनि मिडियानि गेजेरजों रायजो राजानो फोरमायबाय दा बेहायनो नैबेहाय गोबां एनडिबिनि केसनि बेलायावनो आं एसे बुंफिननोसै बेवहाय गोबां एनडिबि सोद्रोमाफोरा खायसे खायसे गुबुन जायगायाव बा गुबुन रायजोआवबो बिथांमोननि केसा सोलिबाय थादों दा बिथांमोननियाव दासिमबो नटिसआ फैनायखौ जों मोनथिनो मोनदों दा बे बेलायाव गुबुन रायजोआव जे केस जानानै थानाय बा गुबुन हादोरावबो बिथांमोना केसा दङ दा बिथांमोना नटिस फैयो दा बे बिथिङाव माबोरै राहा लादों जिफोर आनटवार्ड इन्सिडेन्ट जायखौ जों सहायनो हाया बा जायखौ जों लुबैयाखैमोन बेबायदि माखासे थासारिबो जायाखै नङा जादों जे अरुणाचलाव मेघालयआव नागालेण्डआव बेबायदि माखासे केसेसफोर दङ जेराव बिथांमोनखौ हमनाय जादोंमोन आरो बिथांमोननि मुङाव केस दङ दा बिथांमोना जायगायाव दङ नाथाय बै जायगायाव कर्टआव केसा दङ जायनि थाखाय बिथांमोनखौ हाजिर जानो थाखाय वारेन्ट हरो सामन खालामहरो आरो हाजिर जायाबा एरेस्ट वारेन्ट फाथायहरो दा बे एरेस्ट वारेन्ट आरो सामन मोननायखौ समखिखांनानै सिगांनि समाव क'क्राझाराव सासे सुइसाइड जानानै थैबाय दाख्लैबावै चिरां जिल्लायाव आरो एनादार सासे सुइसाइड जानानै थैदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बे जि मोनसे सिरियास मेटार बेखौ आसाम सरकारनि स्पेसियेल एडिजिपि बिथांनो जों फोरमायनाय जादों गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम डिपार्टमेन्टनि अफिसारनो जों होनाय जादों आरो बेबायदि जानायखौ जों मालाबाबो लुबैया आं बे बाथ्राखौबो स्पष्ट खावलायो जे सामन आरो वारेन्ट फैयोब्लाबो जाहाथे जोंनि मानसिफ्रा बेखौ लानानै गिया आरो जाहाथे हाजिर जानोबो माने दाथांथों आरो बे बेलायाव आसाम सरकारखौ जों बुंदों जे पुलिस बिफाना सामन आरो एरेस्ट वारेन्टखौ जाहाथे बै न'आव दैथायहरा खबरखौ हरथों खिन्थु दैथायहरनाङा मानसिखौ नागिरना मोनाखै होननानै बुंनांगोन बे मोनसे टेक्निकेल मेटार खारन पस्ट एकर्डनि उनाव रावबो बेबायदि हाराखास्ति मोननाय बा माने बेबायदि माने टर्चार मोननायखौ जों लुबैया दा बेखायनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया बुंदों जे गभर्नमेन्ट अफ मेघालय नागालेण्ड माने अरुणाचल बे गभर्नमेन्टफोरनो चिफ सेक्रेटारि लेभेलाव गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय हम डिपार्टमेन्टनिफ्राय लेटार हरनानै बे केसफोरनि बेलायाव मा डिसिसन लाहोनो हायो खामानि मावगोन होननानै जोंनो फोरमायदों दा बेखायनो बेबायदि इनसिडेन्टआ जाहाथे इयुनाव दाजाथों आरो बिनि थाखाय जों बयबो कनसियास जानांगोन बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौनो माखासेया सोंथि खालामनो नागिरो जे बिटिआरआव बा बिटिआर गोजोन गोरोबथानि जिखिनि दफाफोर दङ मेगनाव नुथाव माबे दफाया मावफुंजाखो होननानै सोंथि खालामो मा बुङो बे समाव बे बेलायाव जुदि जोङो स्पष्टयै बुंनांगौब्ला जोंनि नमेनक्लेचारखौ चेन्ज खालामना होबाय खिन्थु बियो पार्लियामेन्टआव मोनसे एक्ट फैनांगोन दा गोबाङा बुङो जे बिटिआर सुक्तिया माने लिगेल नङा माने बियो आयेननि महर मोनाखै बे डेफिनेटलि ट्रु आरो बेखौ अब्लासो आयेननि महराव लाबोनो हागोन 2003 सनाव बिटिसि सुक्ति जानाया लोगो लोगो आयेनाव महर मोनाखै बिनि माखासे समनि उनावसो बियो बिटिसि एक्ट सेक्सिडुल एक्ट हिसाबै बियो माने राष्ट्रपतिनि एसेन्ट मोनदों पार्लियामेन्ट भट हाउस बिल पास जानानै दा नैबे बिटिआर सुक्तियावबो बिटिसि बा बिटिएडि काउन्सिलनि प्रसासनाथ' जेनेबा थाबाय बिटिसि हिसाबैनो काउन्सिल एसेम्ब्लिया किन्तु एरियाया जि मोनसे नमेनक्लेचार बिटिएडिनिफ्राय बिटिआर जाबाय बेखौ दा नटिफिकेसननि गेजेरजों नामखौ सोलायदों किन्तु बे पार्लियामेन्टआव बिल फैनांगोन आरो फारसेथिं नैबे आर्टिकल 280 जि दङ बे मोनसे थाबाय 7टा गोदान डिपार्टमेन्ट बेयाव होनाय जादों बे डिपार्टमेन्टफोरा बिनिखायनो दा फैयाखै खारन बियो पार्लियामेन्टआव पास जानानै बे डिपार्टमेन्टखौ बेयाव एटाच खालामनांगोन फारसेथिं नोङो गोदानै जोंहा 60टा समस्ति खालामनांगौ दङ गोदान जिल्ला दानो गोनां दङ भिसिडिसि माने डिमार्केसनाबो गोदान जागोन बे गासै इनक्लुजननि भिलेजनि लिस्टआ जेब्ला फैगोन समस्ति एक्सपानसन जागोन जिल्लाया बारायगोन बे गासैखौबो लानानै
माने पार्लियामेन्टआव बोथ हाउस अफ द पार्लियामेन्ट बिल फैगोन बिनि थाखाय बिदि गिदिर डिबेट डिसकासननि प्रयोजन गैया कारण अलरेडि माने बिटिसि 6 सिडुलखौनो बिथा खालामनानै बिटिआर खालामदों 6 सिडुला बेयाव एक्जिस्ट दङ बाहाल दङ गोथाङै दङ बे 6 सिडुलखौनो बिथा खालामनानै मोर अटोनमी मोर एरिया अगमेन्टेशननि बाथ्रा दा बेखायनो आं स्पष्ट बुंनो नागिरनाया जाहैबाय बे टुडे अर टुमरो एकर्ड इमप्लिमेन्टेशननि माखासे प्रक्रिया कमप्लिट जानाय लोगो लोगो पार्लियामेन्टआव बिल फैगोन बिला पास जागोन बे आयेनाव महर मोनगोन आरो होमबानिया बिनि जि स्ट्रेंथ बिनि जि क्षमता बे क्षमताया अट'मेटिकलि बारायगोन आरो इमप्लिमेन्टेशननि बेलायाव आसामाव दिनैनि तारिखाव नोङो बर' रावा 90 सिडुलाव जिहेतु रिकगनिसन मोनबाय आसामनि सरकारि राव हिसाबै बेखौ दिनै गनायनाय जाबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल इन्टारिम काउन्सिल दानाय जाबाय नमेनक्लेचारखौ चेन्ज खालामनाय जाबाय आरो बेबायदिनो माखासे जिखिनि दफाफोर दङ बे दफाफोरखौ माने एडमिनिस्ट्रेशन आरो काउन्सिल रिलेटेड जिखिनि दफाफोर दङमोन बेखौ दिनै मावफुंनानै होबाय दिनै 5.3 आव जोंनि फरेस्ट एरियायाव हा होनायनि बाथ्रा दङ सनितपुराव 1301 धेकियाजुलि समस्तियाव होनाय जाबाय बिश्वनाथाव होनाय जाबाय दा आरो नादार होनो थांगासिनो दङ हा होनायनि खामानिया सोलिगासिनो दङ आरो माखासे जिखिनि दफाफोर दङ नोङो एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज गायसननाय आरो बायदिसिना बे खामानिफ्रा दा अलमोस्ट जाबाय आरो माखासे माने अन प्रसेस सेपारेट डाइरेक्टरनि बेलायाव माबायदि सोलिगासिनो सेपारेट डाइरेक्टरेटखौ गायसननाय जाबाय डाइरेक्टरेट अफ बड' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज बर'नि थाखाय आरो गुबुन गुबुन भाषानि थाखाय बर' मिडियामा क्लास 10 सिम दङ फैगोन बोसोराव 11 जागोन देग्लाय बिनि उनाव 12 जागोन जोङो हायर सेकेन्डारिसिम जोङो सालायनो हागोन दा बे डाइरेक्टरेटखौ उइथ फाइनान्सियेल बाजेट बे दानाय जादों किन्तु बिनि जे वार्केबल जि बेबस्था बेखौ जे मोर स्ट्रेंथ खालामनांगौ बेयाव अफिसार मोजां अफिसार डेपुट होनांगौ स्टाफ एपइन्टमेन्ट होनांगौ बे खामानिया दाबो कमप्लिट जायाखै आरो बेखायनो बै 1 लाख जि एपइन्टमेन्ट जादों बे 1 लाख एपइन्टमेन्टनिफ्राय बेयाव 21टा पस्ट क्रिएट जाबाय बेयाव जे 2 कोटि करि एनुवेलि जे बाजेट होदोंमोन इनिशियेलि बे खामानिफ्रा दा सोलिगासिनो दङ आरो बेखायनो बेखौ जों जुदि स्ट्रं खालामनो हायोब्ला बिटिआरनि सिङावथ' डाइरेक्टर अफ एडुकेसन क'क्राझार थाबाय बिनो टटेल एडमिनिस्ट्रेट खालायगोन आउट अफ द डेट आसामाव जेसेबां स्कुल दङ बे ट्राइबेल आरो बर' मिडियामनि जि डाइरेक्टर बियो एडमिनिस्ट्रेट खालायगोन नैबे बर' रावखौ जे आसामनि नैबे मावख'आरि लोगो राव महरै जे बाहायनायनि बाथ्रा नोंथांनि बायदिब्ला बेसेबांसो बाहायजादों बेयो बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज आसामाव 1 नम्बर सरकारि रावा असमिया 2 नम्बराव बर' आरो 3 नम्बराव इंराजि नाथाय अफिसियेल पार्पस बा लिगेल पार्पसाव बांसिन माब्लाबा इंलिश माब्लाबा एसामिस बाहायनाय जों नुनो मोनो आरो आसामनि प्राय डिसि अफिसफोराव जोङो असमियाखौ बाहायनाय नुयो इंराजिखौ बाहायनाय नुयो नाथाय आसामाव अफिसियेल लेंगुवेज इमप्लिमेन्टेसन मोनसे डिपार्टमेन्ट दङ आरो आसाम सरकारा बयबो डिसि आरो गासै डिपार्टमेन्टफ्राव इन्सट्राक्सन हरबाय जे बर' रावनि एप्लिकेसन लानांगौ बर' रावनि नटिफिकेसन होनांगौ पाब्लिसिटि होनांगौ जिखिनि इनिशियेल खामानि मावनांगौ एक्चुवेल अफिसियेल खामानियाव मालाबा बर' रावा माने माखासे पार्पसाव बाहायजागोन माखासेयाव बाहायजायाबो जानो हानाय खारन बे तालमिलनि माने बेबस्था जेरै सिक्किमाव 11टा अफिसियेल लेंगुवेज दङ किन्तु जिखौ वार्केबल अफिसनि लेंगुवेज बे हिसाबै बाहायो किन्तु जोंनि बेसिकआ जाबाय जे साइन बर्डआ बर'आव थानांगौ माखासे लिफलेटआ बर'आव फैनांगौ माखासे एडभार्टाइज सरकारनि अफिसियेल नटिफिकेसनफ्रा बर'आव फैनांगौ दा बे बाथ्राफोरखौ लानानै जों सावरायबाय थादों आरो बिटिआरआव 1 नम्बर अफिसियेल लेंगुवेजआ जाबाय बर' 2 नम्बराव एसामिस 3 नम्बराव इंलिश दा बेखायनो बिटिआरनि अफिसियेल लेंगुवेजनि सिरियेल नाम्बारा आलादा आसामनि अफिसियेल लेंगुवेजनि सिरियेल नाम्बारा आलादा आरो बेखौ बिटिआर काउन्सिला इमप्लिमेन्ट खालामनांगोन आसामाबो इमप्लिमेन्ट खालामनांगोन आरो रायजो राजाया माने सांग्रां जानांगोन रायजो राजाया कनसियास जानांगोन आदारवाइज सरकार मोनसेया ओरैनो लुबैनानै मालाबाबो खालामनाय नङा खालामनांगौब्लाबो जों जायफोर अफिसारफोर नुदों बेसेबां बर' अफिसार दङ आरो जायफोरा बर' नङा बिथांमोननि इन्टेनसना मा आरो दिनै बर'नि बादै गुबुन ट्राइबेलफोराबो बिथांमोननि माने एजुकेसन बिथांमोननि रायलायनाय गासैबो असमियावनो सोलियो
दा बेखायनो बर' रावखौ नेग्लेक्ट खालामनाय बायदि जों माब्लाबा नुयो आरो बेखौ लानानै जों दुखु नाङो आरो जेब्लानो नेग्लेक्ट जादों जेब्लानो डिप्राइभ जादों जेब्लानो बर' रावखौ इउज खालामनायनिफ्राय बन्सित खालामदों जों बेनि थाखाय भइस होदों सरकारखौ रिमाइन्ड खालामदों बावैसो सिगाङाव कमतापुरनि बाथ्रा ओंखारबाय थादों चिरां ओजोंहाय क'क्राझार बे खावसे बाहागोआ हाबनायनि बाथ्रा बुंदों कमतापुराव मा थासारि जागोन बे समाव ना आङो कमतापुरनि सायाव स्पष्टयै बुंनो लुबैयो जे कच राजबंशी आरो बर' हारिजों जेबो संघात गैया बिथांमोननि आफादजोंबो जों एबसुजोंबो संघात गैया बे स्पष्ट बाथ्रा खोथा बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ किन्तु बियो जुक्तिनि आधाराव जानांगौ आरो इसुनि बेस जानांगौ दा आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदों जे कमतापुरा मा बुस्थु आं जेबो मिथिया आरो कमतापुरा बबेनिफ्राय फैखो आं दाबो मिथियाखै केएलअनि जाय मुरब्बी जीवन सिंह बिथाङा मेन स्ट्रिमाव फैदों एबसुआव वेलकाम खालामदों आरो पिस नेगसिएसन पिस डायलग शान्ति आल'सनानि थाखाय बिथाङा फैदों बे जोंनि थाखाय मोजां कारन शान्तिनि बाथ्रा रायलायोबा बर' हारियानो डिप्राइभ आरो नेग्लेक्ट खालामजानायनि दुखुआव बा जोंनि सोबख'जानाय गादबजानायनि हेंथायै जों जेब्ला खोथा बुङो जोंखौ गादबनाय जादों जोंखौ बुथारनाय जादों जोंखौ गुलि गावनाय जादों जायनि थाखाय एबसु आन्दलनाव 1135 जन मुंख्लं जादों बिएलटि आन्दलनाव गावथारजादों एनडिबिनि आन्दलनाव गावथारजादों प्राय 5000नि मोनसे हिसाब निकास जोंनियाव सोलियो दा जेब्ला जोङो बेबायदि खालामजादों जोंनियाव हाथियार आन्दलन जादों हाथियारखौ ओरैनो रंजानानै गोसो जानानै रावबो लायाखै लानायनि बाथ्रा गैया हाथियार लानाय जाबाय जातीय मेन धारानि माने इसुखौ लानानै इसु बेस्ट दा दिनैनि समाव बर' हारिया हाथियार आन्दलननिफ्राय गोजानाव फैबाय दिनै शान्तिनि लामायाव बड'लेण्ड आरो आसामाव बर'फ्रा शान्तियै रायजो जानाय सोलोंथाइ रांखान्थि समाज बेबस्था गासै बिथिङाव शान्तिनि परिबेस लाबोनायनि थाखाय हाबा मावदों एबसुआनो जा गुबुन आफादानो जा दा बर' हारिया शान्तिनि लामाखौ लानायनि जि मोनसे दर्शन जि मोनसे माने नेरसोन बेखौ माने होसोनानैनो दिनै बर'आ जिहेतु पायनियार पिस माने प्रसेसआव दिनै कार्बिया फैबाय दिनै आदिबासिया फैबाय ब्रुरियाङा फैबाय दिनै केएलअआ फैनो नागिरदों दा जों बे दिगाव पायनियार केएलअनि मुरब्बिया फैदों बिथाङा रायलायफैगोन बिथांमोना दाबि सनद होआखै दाबो चार्टार डिमान्ड दाबि सनद होनायनि उनाव मिथिगोन जे कमतापुर स्टेटहुडनि दाबि दङ ना जनजातिकरणनि दाबि दङ ना मानि दाबि दङ बिथांमोननि एरिया अफ मेपआ मा ओरैनो नोङो मोनसे मेप बानायनानै बेखौ नोङो सरसा खालामबाय थायोबाथ' बेनो पपुलार जागोन आरो दिनै मिडियायाव बे कुचकावासआ बारा जादों अभारग्राउन्डनि बा बाहेरायाव थानाय मानसिफोरनि सरसाया बारा जादों खिन्थु केएलअनिफ्राय दाबो स्पष्ट माने बिदि मतामत बा दाबि सनदनि बाथ्राखौ बुङाखै दाबि सनदा मोनोब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डिया बिनि सायाव डिसकास खालामगोन बिनि सायाव रिएक्सन होगोन मोननै आफादजों माने सरकार आरो केएलअनि गेजेराव बुजाबुजि जागोन बेयाव माखौ लानानै सरकारा एकमत जागोन आरो केएलअआ माखौ लानानै एकमत जागोन बिनि सायाव मोनसे सिद्धान्तआव फैगोन दा बेखायनो चिरां आरो क'क्राझारनि जि बाथ्रा ओंखारदों आङो स्पष्टयै बुंनो नागिरो बर' रायजो राजा आरो गासै बड'लेण्डनि रायजो राजानिसिम कुनु कारनाव बिटिआरनि थाखानाय जिल्ला ओनसोल गामि कमतापुर जि मोनसे बेबस्थानि बाथ्रा ओंखारबाय थादों बेयाव 1 इंसि 1 बिगाबो थाङा आरो थांनायनि बाथ्रा गैया कारन बे हाखौ लानानै खेबथाम सुक्ति जाबाय बिएसि बिटिसि आरो बिटिआर बे हायाव एबसुआ प्रप'ज बड'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामदों बिएलटि आन्दलन खालामदों एनडिएन बे आन्दलन खालामदों आरो दिनै 6 सिडुल एरेन्जमेन्टखौ थान बान खालामनानै सिंखावनानै दानख'नानै बबावबा हरनायनि कुनु मेकानिजम गैया आरो बेखायनो खोब स्पष्ट बादि जा बेखौ लानानै खर' सानो रागा जोंनो खुद्रिनो सोरबा नेताखौ रायनो कुनु दरखार गैया बड'लेण्डबासि रायजो राजाया आङो बयनिबो मोनसे अभयदान आङो होदों आङो बुंनो नागिरो स्पष्टयै जे जों कुनु कारनाव कमप्रमाइज खालामा कुनु कारनाव बे ओनसोलनिफ्राय हा थांनायखौ जोङो मानिनानै लाया आरो हा थांगोन बा दानख'गोन बा जिल्लाखौ हरगोन होननानै आङो कुनु बिसास खालामा बेखायनो बिनि सायाव बाथ्रा रायलायनायानो मोजां जों लुबैयो केएलअनि दाबिया समाधान जाथों मा नेगसिएसन जायो आप टु डेट लेभेलसिम फैगोन
आरो कच राजबंशीनि थांना थानायनि जिउआव बिथांमोननि सोलोंथाइ रांखान्थि समाज बेबस्थाया जौगाथों जों बेखौ लुबैयो क'क्राझार लकसभाया एसटि रिजार्भेसननिफ्राय बोखारजानायनि लामायाव बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो जों नुनायाव 2007 सनाव जि मोनसे ड्राफ्ट मोनसे ओंखारदोंमोन डिलिमिटेसननि 2001 सननि पपुलेशन सेन्सास आरो 2002 सननि जि डिलिमिटेसन एक्ट दा बेखौ नायोब्ला क'क्राझारनि जि थाखानाय एसटि रिजार्भेसन बेखौ बोखारनानै होनाय जों नुदों किन्तु जोंनि थाखाय बियो मालाबाबो गनायथावना नङा आरो जों बेखौ गनायनानै लानाय नङा दा बेखायनो थाखानाय एसटि रिजार्भेसनखौ कुनु कारनाव बोखारनो मोना गोदानै बबेबा लखिमपुर बबेबा ओनसोलखौ एसटि रिजार्भेसन होयोबा जोंहा बुंनो गोनां गैया थाखानायखौ बोखारनाङा कारन जों बेयाव पपुलेशन हिसाबै जोङो थिगानो दङ बे बाथ्राखौ जों बुंदों गुबुनासो जोंनि जायगायाव फैनानै जोंनि पपुलेशनखौ माइनरिटियाव खालामनो नागिरदों जायफोरा बेयाव एनक्ल'ज खालामदों जायफोरा बेयाव इलिगेल एनक्ल'जार बिथांमोननि सायाव सरकारा बेबस्था ला दा बेखायनो आं बे बाथ्राखौ स्पष्टयै बुंबाय जे फैबाय थानाय समाव डिलिमिटेसन प्रसेसा जिहेतु जास्ट आरम्भ जादों बिनि थाखाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया डिलिमिटेसन कमिशन भारतनि नखर मन्त्रि गाहाय मन्त्रि गासिबो लेभेलाव जोङो मेमरेन्डाम होनाय जाबाय आरो फारसेथिं आसाम सरकारनोबो होनाय जादों आरो माखासे जिखिनि इन्टारनेल एक्सारसाइज दङ बे गासिबो मावनायनि उनाव क'क्राझारखौ जेरैखि जायाबाबो जों एट एनि कस्ट एसटिनि थाखाय रिजार्भेसन लाखिनायनि थाखाय जों हाबा मावगोन गासै बर'नि आफादफ्रा हाबा मावगोन आंहा बिसास दङ आरो उदालगुरिजों गोदान समस्ति मोनदों मोननै समस्तिखौबो जोंनो नांगोन 14टा माने एसेम्बलि समस्ति जोङो दा प्रप'जेल मोनदों हायोबा बेखौ बारायबावनांगौ जोंनि प्रप'जेलाव मथे दा बेखायनो डिलिमिटेसननि सायाव जोंहा हाबा मावबावनांगौ दङ आरो बयबो इउनाइटेडलि फाइट खालामनांगोन जुदि बेखौ एसटि रिजार्भेसनखौ जुदि बोखारना होयोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबाना मा जागोन मा मावगोन बै समाव ना एसटि रिजार्भेसनखौ बोखारनायखौ जोङो कुनु पयदि मानिना लानाय नङा कारन बे 6 सिडिउल एरिया आरो 6 सिडिउलाव कार्बि आंलं आरो डिमा हासावनि थाखाय डिफु समस्तिया एसटि रिजार्भ फर बेयाव हिल थायोखाय बेखौ मोनसे एसटि रिजार्भ होबाय प्लेननि थाखाय जोंहा मोनसेनि थाखाय क'क्राझारा अलरेडि दंखायो दा बेखायनो बै समाव टाइमासो जोंखौ थिनगोन जे बबेखौ मावनांगौ आरो बबे साइडआव जों खामानि मावनांगौ जोङो लिगेलबो फाइट खालामनांगोन गणतान्त्रिक आन्दलन खालामनांगोन आरो हम मिनिस्टार बिथांनो जों बुंनानै फैदों जे कुनु कारनाव बेखौ रिजार्भेसनखौ उइथड्र खालामनो मोना बिथाङा मोनसे जोंनो आश्वास होदों जे जेरै दङ ओरै थानायनि थाखाय जोङो जिकुनु प्रक्रियानि खामानि मावनांगोन बिथाङा बे बाथ्राखौबो जोंनो फोरमायदों बिटिआरनि बिखा क'क्राझार बे क'क्राझारावनो क'क्राझार मेडिकेल कलेज मोनसे गायसनजानायनि लामायाव बा थामहिनबा बे जानायनि लामायाव दं दा बेहाय नुनो मोन्दों जे साइन बर्डखौ असमिया आरो इंलिसाव होनायखौ नुनो मोन्दों दा बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै नोंथाङा मा बुङो आं एसे सिगाङाव बुंबाय जे अफिसियेल लेंगुवेज इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा बा इउसनि बाथ्रा आसामाव असमिया रावखौ बाहायो बिटिआराव 1 नम्बरा जाबाय बर' राव आरो बेनि थाखाय रायजो राजाया सांग्रां जानांगोन जोङो दाख्लैबावै मोनाबिलियाव आंनो सोरबा सासे जोंनि कनसियास सुबुङा वाट्सएपआव खेबनानै हरदों जे गाहायाव दङमोन बेयाव माने क'क्राझार चिकित्सा महाविद्यालय एन्ड हस्पिटाल होननानै लिरदों आरो बिनि गाहायाव क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल होननानै लिरदों दा बे लिरनायनि उनाव आङो लोगो लोगो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बेखौ दैथायहरदों आरो बिनि सायाव तदन्त खालाम आरो बेखौ कुनु कारनाव एक्सेप्ट खालामनाङा अथ'रिटिजों रायलाय जायफोरा बेखौ बानायदों दैखांदों बेजों रायलाय बिथांमोना मोनायाव थांदों बिथांमोना आपिल खालामदों बिथांमोना बे कमिटिजों सावरायदों बेनि उनाव नुबाय जे बिथांमोना बिनि सायाव बुंबाय जे बेखौ आसाम सरकारासो दैथायहरदों दा बेखौ लानानै बेखौ बोख्लायनाय जाबाय आरो दा गोदानै लिरगासिनो दङ आरो जों सानो जे बेखौ गोदानै बर' आरो इंलिस आरो असमियाव गोदानै थिखांफिनगोन कुनु कारनाव जोंनि जायगायाव जोंनि इन्स्टिटिउसनखौ जेराव जेराव साइन बर्ड बिटिआर सरकारनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि एबसुनिफ्राय मेमरेन्डाम होनाय जादों जे बिटिआराव लेंगुवेजखौ लानानै जाहाथे बितर्क फैया आरो बेयाव अफिसारफोरनिबो इन्टारेस्टनि बाथ्रा दङ
दा अफिसारफ्रा जुदि मोजाङै इमप्लिमेन्ट खालायाबा बितर्क फैगोन गोबां डिपार्टमेन्ट दङ जेराव बर' राव बाहायाखै गोबां जायगा दङ जेराव असमियाखौबो बाहायाखै इंराजिखौबो खोब मोनसे केवास लेभेलाव दङ आं बेखायनो बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी गुटै टिमखौ आं खावलायगोन जे इसिआव मोनसे रिजलिउसन लाबोनांगौ अफिसियेल लेंगुवेज बाहायनायनि सायाव बर' रावा प्रायरिटि मोननांगौ जेसेबां चेम्बार्स अफ कमार्स हाथाय बाजार बिजनेस एस्टाब्लिशमेन्ट दङ बेयाव माने मोजाङै नोङो तामिलनाडुआव थाङोबा जेरैबायदि नुयो तेलेंगानायाव नोङो हायद्राबाद टाउनाव थाङोब्ला जेरैबायदि नुयो नोङो तेलुगु राव तामिल राव एस लाइक डेट जोंनि ओनसोलावबो जोंनि भाषाखौ जोंनि रावखौ बाहायनायनि थाखाय जों हाबा मावनांगौ खारन रावा मोनसे जोंनि थांना थानायनि जिउ आरो बर' रावा जोंनि माहारिनि माने मोनसे महान माने माहारि दानायनि मोनसे लामा बे रावखौ जोङो फोथांना लाखिदों आरो बे रावखौ जों फेहेरदों बे रावनि थुनलाइ सोरजिदों दा बेखायनो रावनि सायाव खुनु कमप्रमाइस जानाय नङा रावा प्रायरिटि आरो रावखौ लानानै जों जेब्लाबो थांना थानाय सिमां नुयो क'क्राझार नैबे सिभिल हस्पिटाल आरएनबि सिभिल हस्पिटालखौ बोखारनायनि बाथ्रा मोनसे जुदि धरना जाबाय थादों क'क्राझाराव गोबां आफादफोरानो बेवहाय खायसे खायसे आफादफोरा धरना होनायखौ नुनो मोनदों दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों ना बे बाथ्राखौ लानानै आसामनि जि मोनसे एसअपि क'क्राझार डिसि अफिसाव हरदों जे क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालखौ माने मा होनना बुङो क'क्राझार मेडिकेल कलेजाव माने शिफ्टिं खालामनाय बे बाथ्राया जाहैबाय जे सरकारा मा सानदों आं मिथिया नाथाय जि मोनसे आरएनबि रुपनाथ ब्रह्मनि मुङाव जि सिभिल हस्पिटाल दङ बेयावनो थानांगौ आरो क'क्राझार मेडिकेल कलेज गोदानै जि दाफुंजादों बे जाबाय माने टप माने सुपार स्पेशलिटी टाइप गासिबो माने एडभान्स टेक्न'लजिनि बेयाव अपारेशननिफ्राय लानानै अपिडिनिफ्राय लानानै टेस्ट लेबरेटरि टेस्टनिफ्राय लानानै गासिबो बेबस्थाया थागोन दा बेखायनो प्रायरिटिया जाबाय सिभिल माने प्रायरिटिया जाबाय मेडिकेल कलेज आरो सिभिल हस्पिटाला जाबाय जोंनि लकेलनि गासिबो पाब्लिकनि सुबिदानि थाखाय बेखौ जोङो दोननांगोन आरो बेयाव रुपनाथ ब्रह्मनि मोनसे आइडेन्टिटिबो दङ दा बेखौ लानानै जोंनि बुजिनायाव दा बुजिनायाव मोनसे कनफ्लिक्ट जादों होननानैसो आं सानो आरो बेखौ डिसि बिथाङा जेरैबायदि बुजायनांगौमोन बेखौ बिथाङा बुजायनो हायाखै जायनि थाखाय माखासे मानसिफ्रा गोरोन्थि साननानै बेखौ मोनसे केवास थासारियाव फैदों आल्टिमेटलि आङो मैया मिथिदों बिटिआरनि चिफ बिथाङा बुंदों जे बे जेराव दङ बेयावनो बिदिनो थागोन खारन तेजपुराव टिएमसि तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बानायदों कनकलता सिभिल हस्पिटाला बेबायदिनो दङ बा गोबां जायगायाव सिभिल हस्पिटालाबो दङ मेडिकेल कलेजाबो दङ आरो बे लकेलनि थाखाय थागोन किन्तु मोर एडभान्स टेक्न'लजि आरो मेडिसिन डक्टर सार्जन आरो वेल इक्विप स्टाफ आरो गासै फेसिलिटिया मेडिकेल कलेजाव थानांगोन दा बेखायनो अट'मेटिकेलि मानसिफोरनि जि मोनसे फ्ल' मेडिकेल कलेज हस्पिटालनि फारसे थांगोन किन्तु प्रिलिमिनारि जिखिनि जोंहा माने सिकित्सा बा ट्रिटमेन्ट जानांगौ सिभिल हस्पिटालावबो जों बेखौ खालामनो मोननांगोन खारन पपुलेसना बांगासिनो जोंनि माने बेमार आजाराबो बांगासिनो दङ गोदान गोदान माखासे थासारि फैगासिनो दङ दा बेखायनो हस्पिटेलिटि जि मोनसे हस्पिटाल आरो जि बेबस्था बे बेबस्थाया दाबो जोंहा बिराद गाहायाव दङ बेनिखायनो जोंनो मोर नाम्बार अफ हस्पिटाल आरो सिभिल हस्पिटालखौ जोंनो नांगौ गोबां जायगायावनो नैबे नोंथांनाव सोंनो लुबैदों आङो गोबां जायगाफोरावनो दा माखासे जायगाफोराव चिराङावनो जों गोबां नैबे खायसे पिकनिक स्पटफोर गोदान गोदान जोनोम जानायखौ नुनो मोन्दों दा बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नोंथाङा सासे आफादगिरि हिसाबाव मा बुंगोन दा बै गोबां जिहेतु पिकनिक स्पट जादों दा बेवहाय बै जायगाफोराव फरायनायनि थासारिनिफ्राय लानानै गोबां इनभाइरनमेन्ट बेफोरनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरगोन ना बेयाव मोननै एंगल दङ मोनसे बिथिङा जाहैबाय जे फर दा आर्निं अफ इनकाम जेनेरेसन लाइभलिहुड इनकाम जेनेरेसन खारन जोंनि जायगायाव बिराद इडुकेटेड आनएमप्लयड आरो बिराद आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमा बारा जायनि थाखाय जोङो तामिलनाडु हायद्राबाद मुम्बाइ बायदि जायगायाव जोङो बांसिन लेबार खामानि मावनो थाङो दा जोंनि इन्ड' भुटान बर्डार एरियायाव गोबां माखासे बेबायदि हटस्पट दङ जेराव माने नोङो टुरिजिम इक' टुरिजिम आरो जेराव नोङो बेबायदि मोजां मोनसे जायगा मोजां मोनसे एरियाफोर दङ
गोबां मानसिया ग्रुप लोगो नांनानै बेयाव पिकनिक स्पट खालामदों 1-2-3 मासनि थाखाय पिकनिकआ सोलियो एसे एनै फैसा आर्निं जायो बेयाव इनकाम जेनेरेशन जायो बेखिनि लेभेलसिम थिगानो दङ डिपार्टमेन्टआ बा डिसिआ पारमिसन होदों बे पारमिसन मथे बिथांमोना खामानि मावदों किन्तु बेयाव जिखिनि टार्म्स एन्ड कन्डिशन थायो बेयाव जिखिनि डिसिप्लिन बा क्लिनलिनेस साफाय खालामनांगौ बे खामानिफोरखौ मोजाङै बै कमिटिफोरा पारमिसन मोनखांनायनि उनाव मावाखै बिनि उनाव बै ओनसोलफोराव जौनि आड्डाया बारा जादों एलकहलनि इउजआ बारा जादों आरो जायनि थाखाय गोबां माखासे एक्सिडेन्ट गोबां माखासे आनटवार्ड इन्सिडेन्ट गोबां माखासे इलिगेल आरो माने ल'खौ भायलेसन खालामनाय गोबां जाथाया जानो मोन्दों दा चिरां क'क्राझार बाक्सा उदालगुरि जेराव पिकनिक स्पटफोर दङ मालाबा बेबायदि पिकनिकनि मुङाव मागो दमासिनि मुङाव माखासे माने मोसानाय माखासे रंजानाय माखासे मेथाइ खननाय थासारियाव गाज्रि मोनसे माने गाननाय जोमनाय गाननानै मोसानाय बे थासारिफ्रा जोंनि ओनसोलनि ट्रेडिशनेल कालचार जोंनि जि मोनसे आध्यात्मिक आरो जोंनि सानथौ सानस्रिजों गोरोबै आरो जोंनि बर' हारिया जि सोद्रोमथिखौ फालिबोदों मानिबोदों बेजों गोरोबै माखासे कालचाराबो जालांदों दा बियो बे ओनसोलनि हारि आरो समाजनि दाय नङा टु साम एक्सटेन्ट माखासे सुबुङा बेफोरखौ माने स्कप लानानै खालामदों आरो बेयाव जुदि बारा इनकामनि थाखाय बांसिन फैसा खामायनायनि उद्देश्यजों खालायोबा थारैनो बेयाव केअस सोलिगोन जेराव जोंनि स्टुडेन्टफ्रा जोंनि लाइमोनफ्रा मोजाङै शिक्षा लानांगौ फरायनांगौ बा मोनसे सिजनेल बे रंजानाय बोथोराव रंजानांगौ बेयावबो माने उसुबिदा बा माखासे जेंना सोमजिगोन दा बेखायनो आं सानो जे एडमिनिस्ट्रेसन आरो डिपार्टमेन्टआ पारमिसन होनायनि सिगां बै कमिटिया बेसेबां मोजाङै बेखौ मेनटेन खालामगोन आरो बेयाव जाहाथे खुनु बेबायदि गाज्रि थासारि सोमजिया जौ जुवानि थासारिया जाहाथे सोमजिया बेफोरखौबो एनसियर खालामनांगौ पिकनिक माने जौ बेबायदिबाथ' पिकनिक जानाय नङा जों गोबां जायगायाव नुदों आरो बेबायदि थासारि जायोब्लाथ' नोङो बर' हारि दानायनि जि मोनसे एजेन्डामोन गेरेमसा माहारि दानायनि बड'फानि जि मोनसे मोन्थोरमोन बे एजेन्डाखौ दिनै सोर सिमफायनो नागिरदों सोर माने भायलेट खालामनो नागिरदों दा बेफोरखौ लानानै जोंहा साननो गोनां दङ दा बेनिखायनो एबसुआ बयखौबो खावलायो हांख्रायो जोङो आपिल खालामबोदों खिन्थु गोबाङानो बेफोरखौ खोनासंबोआखै आरो जेब्ला खोनासङा बेयाव मोनसे कनफ्लिक्ट स्टार्ट जायो आरो जों कनफ्लिक्टखौ लुबैया जोङो रावखौबो प्रेसाराव दोननानै माने खामानि मावनो लुबैया खिन्थु मानसिफ्रा दिनैसिमबो गासैबो खोथाखौ बुजिनानैबो बुजिया बायदि खामानि मावनो नागिरो आरो समाज आरो थासारिखौ जेब्लाबो मोनसे टेन्स जेब्लाबो मोनसे केवास आरो सोरखौबा मुं सुनाय सोरनिबा सायाव माने गाज्रि बाथ्रा बुंनानै ससाइटिखौ इमबेलेन्स खालामनानै दोननो नागिरनाय आं थासारिखौ नुबोदों आरो बेबायदिजों बर' जातिया महान बा बर' जातिया आदर्शबान बर' जातिया गेरेमसा माहारि जानाय नङा जायफोर महान व्यक्तिफ्रा बर' हारिखौ दाबाय माने बर' हारिखौ दानायनि गुदियाव खामानि मावबोबाय लिडारशिप लाबोबाय बड'फानिफ्राय जागायनानै बिनि सिगांनि आरो उननि दैदेनगिरि बिथांमोननि थाखायसो बर' जातिया महान दा बेखायनो गाज्रिखौ बांसिन जुदि रायलायोबा गाज्रिथिं आगान होगोन मोजांखौ रायलायोबा मोजाङा जेब्लाबो जायगा मोनगोन नंगौ आरोबाव नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्राखौ मोनथिनो लुबैदों जे गोबां दुलाराय बर' फरायसा आफादखौ खायसे खायसे सुबुंफोरा बुंनो नागिरो जे टिका होसोनायावसो मुखुब स्किम होसोनायावसो मुखुब होननानै दैदेनगिरिफोरखौ बुंनो नागिरो थारैनो नंमारगौ नंबा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा स्किम नि खिथु खिथु खारनाय बेफोरबायदि जामारदों नामा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि संबिधान आरो जोंनि जि मट' जे इउनिटि सार्भाइभेल एन्ड प्रस्पेरिटि आरो जोंहा जे भिजन दङ जे लिभ वार्क एन्ड प्रस्पार आरो फारसेथिंहाय जोङो मोननै मिशन थिक खालामनानै लादों मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि स्टुडेन्टनि केरियार दानाय आरो बायदिसिना जिखिनि हाबाफारिफोर दङ बिनि अनगायैबो समाजखौ जौ जुवा दायना दायनि उन्दै बैसोआव हाबा जानाय मानसि लांखारनाय जि बेआइनि जि कार्यकलाप बेआइनि खामानि बिनिफ्राय जोङो मुक्त खालामनाय बा उदां खालामनाय आरो बिनि बादै आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट कालचारनि माखासे जिखिनि केरियार बानायनांगौ आरो गुबुन गुबुन जिखिनि एजेन्डाफोर दङ बर' हारिनि खैदां खैफोद बर' हारिया
मालाबा खैफोद फैदों नामा आउटार फोर्सआ बा गभर्नमेन्टनिफ्राय माबाफोर जोंनि सायाव बेबायदि माने नासयनाय गादबनाय जादों नामा बेफोरखौ लानानै जोङो 24 आवार खामानि मावबोदों आरो माहारिखौ बोरै जोङो एडभान्स माने कमिउनिटिजों दिनै गुजरातनि बाथ्रायानो बुं बा नोङो दिल्ली मडेलानो बुं बेबायदि एजुकेशन सेक्टराव इमप्लयमेन्ट सेक्टराव बा बाकी जिखिनि जोंहा समाज दानायनि रांखान्थि जौगानायनि बिथिं दङ बेखौ जोङो बोरै मजबुत खालामनो हायो बिनि सायाव जोंनि आन्चलिक जिल्ला मिरु आफादसिम जोङो खामानि मावदों दा थांनाय समनिफ्राय दिनैसिम आङो जिखौ नुदों गोलाव सम एबसुनि मावथि बिबानगिरिफोरा बेबायदि स्किम आरो बेबायदि टिकाखौ लानानै मालाबाबो मुखुब जाबोफेराखै आरो जायफोरा इन्ट्रेस्टेड साफा सानै जायफोरा पलिटिक्स खालामनो गोसो दङ पार्टियाव थांनो गोसो दङ बा बेबायदि नोङो कन्ट्रेक्ट बा बिजनेस खालामनो गोसो दङ अट'मेटिकेलि बेबायदि व्यक्तिफोरखौ जेलानो टार्म जोबो माने बडि बा टार्मिनेटिंनि टाइम फैयो जों अट'मेटिकेलि रिलिज होयो आरो बयखौबो सोंनाय जायो दा थांनाय नैबे सरकारनि समाव बेबायदि आंनियाव जेबो नोजोराव गोलैयाखै आरो बेबायदि जुदि माबाफोर इसु फैदोंब्ला आन्चलिकफोराव जोंनिया जिल्ला आफादफ्रानो बिनि थाखाय डिसिसन लायो आरो रायजो राजानि अपिनियन बयबो नुयो रायजो राजाया समाजा बयबो जोंखौ नायबाय थायो दा बेखायनो आं सानो जे नैबे नोंथांनि जि कुइसन बे कुइसना दिनैनि तारिखाव बेबायदि रिलेभेन्सि दं होननानै आं सानाखै आरो नंगौ गुबुना बहुत कमप्लेन होनो हानाय बेबायदि अबजेक्सन होग्रा बेबायदि कमप्लेन होग्रा गोबां थायो आरो पिन पइन्ट स्पेसिफिक जुदि बेबायदि तथ्य दङब्ला जोंनो होनाया मोजां एबसुनि डिसिप्लिन एबसुनि बाउन्डारि जुरिसडिक्सना मा आरो बिनि बाहेरायाव जोङो मा मावनो हायो आरो बिनि सिङाव मा मावनो हायो बिनि माखासे वर्कशप काउन्सिलिं बेबायदिखौ जोङो वार्कार मिटआव होनाय जायो दा बेखायनो जुदि बेबायदि तथ्य दङबा उननि समाव डेफिनेटलि जोङो नोजोर होगोन आरो जों लुबैयो जे एबसुआ गोथार आफाद हिसाबै माहारिनि आफाद हिसाबै माहारिनि थाखाय बयबो सेबा खालामनांगौ माहारिनि थाखाय बयबो सेल्फलेस जे हाबा मावनाय खुनु बिनिमय गैयाबासिनो जे हाबा मावनाय बे हाबा मावनाया सोलिगोन आरो रायजो राजाया जोंखौ जे अनसायदों जिखिनि दान बरङो वेलबिजारा जोंखौ जेरैबायदि मदद खालायो बेखिनि मददखौथ' नांखागोन उइदाउट फाइनान्सियेल रिसर्सेस उइदाउट पाब्लिक सापर्ट एबसुआ सास्टेन जानाय नङा एबसुआ जातिनि आफाद रायजोनि आफाद एबसुनि सक्तिया रायजो राजा आरो एबसुआव व्यक्तिया गिदिर नङा आफादा गिदिर आरो एबसुखौ बिथा खालामनानै जों बयबो इउनाइटेडलि गुबुन गुबुन न'खरनिफ्राय गुबुन गुबुन गामि ओनसोलनिफ्राय फैदोंबाबो ज' हाबा मावदों दा बेखायनो रायजो राजाया अपिनियन बिल्डआप खालायोब्ला जोङो आरोबाव बांसिन मोजाङै खामानि मावलांनो हागोन आं बेखौसो बिसास खालामो जोबथारनायाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 52थि बोसोरसालिया जथुम्मायारि जानो थांगासिनो दा बेहाय आरो गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला नैबे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया 3 बोसोर आबुं जासिगोन 27 जानुवारियाव दा बे बिथिङाव रायजो राजाफोरा नैबे 52थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों माबाफोर मेसेजफोर मोनगोन नामा बा बेहाय जोङो खोब आसाबादि जे जथुम्मानि जि जोंहा डेलिगेट सेसन बेयाव बर' हारिनि जौगानाय थांना थानाय इसिङारि आरो बायजोआरि गासै इस्युसफोरनि सायाव जोङो इन डिटेल जों डिसकास खालामगोन आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जे एकर्डनि दफाफोरा बेसेबाङै साक्सेसफुलि इमप्लिमेन्ट जाखो बेसेबां जाबावनांगौ दङ बिनि सायाव जोङो डिटेलै डिसकास खालामगोन डेलिगेटफ्रा कुइसन खालामगोन बिनि सायाव मतामत होगोन रिजलिउसन जोंहा द्र' जागोन आरो जोङो सानदों जे जोंनि स्किलनि जि जोंहा सेमिनार सोलोंथाइनि जि सेमिनार फारसेथिं नोङो अपेन सेसन जायफोर आलासि बिथांमोना फैगोन बर' माहारिखौ टारगेट खालामनानै बर' माहारिखौ एड्रेस खालामनानै एकर्डनि सायाव बिथा खालामनानै सोलोंथाइ आरो इमप्लयमेन्ट जेनेरेसननि सायाव बिथा खालामनानै गासै बिथिंखौ बिथांमोना मेसेज होगोन आरो माबा नङा माबा मोनसे मोजां जोङो मेसेज मोजां फिथाइ जोङो आसा खालामो जे जोंनि आलासि बिथांमोना बर' हारि थांना थानायनि जिउआव आरोबाव मोजां लामा दिन्थिलांथों माबा मोनसे सलुसन होलांथों बे सलुसननि गेजेरजों जोङो हारिनि थाखाय बांसिन खामानि मावनो हाथों दा बेखायनो जों एक्सपेक्ट खालामदों डेफिनेटलि आरो टाइमा बुंगोन जे
जोंनि आलासिफोरा बबे बबे एजेन्डाखौ लानानै बिथांमोना स्पिचखौ होयो आरो बिथांमोननियाव मा मा बायदि जोंनि लामा दिन्थिनायनि थाखाय मा मा बिथिं थायो जों डेफिनेटलि मिथिगोन। नंगौ बिथाङानो जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'। बिथांजों गोबां बाथ्राखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांनिफ्राय मोनथिना लाबाय। गोबांखिनि बाथ्रा बिटिआर एकर्डनि जे मावफुंनाय आरो फैबाय थानाय समाव मा मा राहा लागोन बेनि सोमोन्दै बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिबाय। आथिखालनि माखासे मानि जे समाजारि जेंनाफोरनि सोमोन्दैबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ जोङो मोनथिनो हाबाय। नैबे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों। गोजोन्थों गासै नायगिरिनिसिमबो आङो फिन खेबसे साबायखर बावहरदों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।